Hello guys, welcome to my YouTube channel. Ini जों मानासाव थांनो नागिरदों. थांनो नागिरनो हासिगोन. जायगा माबायदिहाय थांगासिनो दं दासो. नेसनेल हाइवे दावबाय बरपेटा. नायलांबाय थादो. जों दा बरपेटा रोड मोनबाय बेनिफ्राय ओरै साहाजों हाबनोसै टाउनजों बरपेटा टाउनजों नायलांबाय था नोंथांमोनहा खननै 2 टाइम्स जाबाय आं बेजों हाबनाया नै इन्डिया बाजार इन्डिया मोनबाय स' लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय थादो Continue on State Highway 6 for 19 kilometers. 19 kilometers. 보이들이 umlaw siya katanya. Dream ka cherdo mo. मानास मोननोसै गेट मोनसै नै साहा बागाना बरिया फट' लाबाय थासैलै मालाय नायलांबाय था ट्राफिक दं माबा बिराद जाम दं गारि बिहिरमोन ना दे नायलांबाय थादो दसे उनाव गेट पास लासिगोन ভবাই নাছিলো মোৰ দৰে তোমাৰ বুকুৰ সপোনবোৰো যে সাৰে থাকে জনাই নাছিলো মোৰ বাবে তোমাৰ হিয়াত প্ৰীতিৰ ধুবুৰে খেলি থাকে ভবাই নাছিলো মোৰ দৰে তোমাৰ চকুৰ পিয়াহটো পিও হয়
लाखिथ'वा नै दै मोनफैबाय भुटान बर्डारनि खाथिनिया मा दै होनोमोनथाय बावबाय आं बेखौ नायनो मोजां जायगाया नै कलेजफोरनि बबेबा कलेजनि फैदोंमोन कलेजनि नायलांदो नैलै बिराद मानसि जादों दिनै मोजां जायगाया फैनो हागोन गोसोफोरखौ एखमबा सोरबा बिदिनो माबा जालाबायोना फ्रि लानानै माने माइन्ड फ्रेश खालामनो थाखाय फैजायो जेबो नङा गाज्रि नङा दे नायलांबाय थादो Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. जायगाया मोजां रायजोफोर सम सम माइन्ड फ्रेश खालामनो थाखाय फैजायो बयबो फैयो दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोरजों आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव दे एसेनोसै रायजोफोर गुड बाय